যত্ন হরকাহাম চোরাই বাড়িব তাবুক পুনে তেই ক্যালকাটা শিলং গুয়াহাটি আসাম ওদের পর জাগানি প্রায় 10-11টা বাস ফাই সপাইকা আর নিব গোসাজাক বরক রকনি যে জंजाल আবরক ফেসবুক লাইভ রকবো কিসা মিসা নুখা বেলাকে হয়রানি দंगो কারণ ফুং রগ আইসুক রগ সপাইজাক অথচ তাক পর্যন্ত বরনি স্ক্রিনিং রক বেবাক পাই পাইফানো ট্রান্সপোर्टेशन বর্ণ আগুলি বা জানি যা কামি জোড়া তুনখাগনানি মংসাফান ব্যবস্থা ইংয়াবই হয়রানি লাই তংমানি और निबो एक्चुअली घटना के हाइसे जों तो त्रिपुरा मथा जों सरकारिया गभर्नमेन्टया सिनि थानि हिउज परे माने करोड़ रां बुकरै हाइपानो जों एज ए त्रिपुरासा एज ए त्रिपुरा सिनि रेसपन्सिबिलिटी न जों जा मानसाक जों निबायनानै जों ट्राई खायदों बुबाग्राबो ट्राई खायदों जों गभर्नमेन्ट जे जागाबो बेबाक खायनानै नांमानि जागाबो गभर्नमेन्ट निस्लै बाराकुक जों सामंताङै दङ मन्त्रीनि जागाबो मन्त्रीनि फुन सुइच अफ बुंफानो सिनि सुइच अन खालायनाय मन्त्रीनि रेसपन्सिबिलिटी न सरकारनि रेसपन्सिबिलिटी न जों यागना हारि दङ इनके अमाय सिचुएशन प्राय 9-10टा बास फाइ सपाइका ताबो हयरानि जाक हयरानि माने किसिसा कारण कमहाय आनो गुवाहाटीनि सिनि राजु देबबर्मा सिनि जे खरकसा एक्टिविस्ट ते टीएसएफ नि खरकसा दं बन आरोनि जत लिड खायनाय रै हरबायो थिगना खायनाय सालनै सिगां राजु आनो सहरका दा शुक्ला नवातिया ब चुराइबारिनि सिमी बेबाक गाड़ी एरेन्ज खायनाय रबायसिनाय इनके बनो बेबाक अर्नबो जानि जा नगद तुनखारनानि व्यवस्था खायसिनाय हिनै गा कगनो बानो शहर का इनके बुबाग्रा बानो शहर का बेस बेलाय काहाम कक सरकारनि सि बेबाक खायनानि उचित आ जागाव एटलिस्ट चुराइबारिनि थेके पन बरक सरकार तंगमनि बरनि रेसपन्सिबिलिटी आसनि सेके पन आसखन ना खांगाके आबो बेलाय सि काहाम कक आहिनि वान सकै आबोनो आं एप्रिशिएट खायनो तंगो इनके ब खायथों आबो बेलाय काहाम कक सि हिनै आं बनो शहर का अथच तिनिबो हंकांके जे कक तुमा मानमानि बा सोशल मीडिया रक्तै जे ताबुक जे कक खनाय तंगमनि यें ते कक तुमा मानमानि आबंके बेलायके लासिमा संसा आबाय खायमानि बेलाय के चाया बनो बार कल खायका आरो निबो सकपायनाय रक बस गारि नाहिन गसे जाखांगांके बा वाइसे के साव सारमे बारबाय कक सलाय तंग हिनै वाइसे के साव माइचाय तंग हिनै वाइसे के फोन रिसीव खाया वाइसे हंगांके ओ मिया निसिमी आखलिक निसिमी ब दायित्व नाय गसै शहर मानिसे ताबंके फोन रिसीव खाया वाइसे के साबजान एमले बाय कल सालारि रवो गारि खुंसासो रवानो तामके बा रांके नरक मारनाय आमारके फाइजलामि खायतं गांके आमारके फाइजलामि खायतं गांके ताबके शेष पर्यन्त के गारि रहरि तंग डीएम न शहर का फाइतं हिनि सामां ताबो गांके शेष पर्यन्त के तामका ताक उनके बरहर्स मालियन छौ गारि खुंसा रहनाय 17 जना काइमानो नरक निजेनि गारि भाड़ा पकेट नि थेके रै माफायनाय आहायरं छौ इनके अमाय जदि फाइजलामि खायगांके नरक सरकार तंगनाय एकजन जुबक लिडार आमायके खायगांके बरक आसक लेंमा लेंसा फाइमानि जागाबो अबायके हयरानि खायगांके मचा चाबा अब बेलायके सेलेंमा संसे सामुं हायसि अब एकटा क्राइम हायसि अमाय सिचुएशन बरक रनो हायके थंगमानि जंजाल खिखलायमानि एमनितेसे नरनि गभर्नमेन्ट मुंसाफान खायमिया नरनि गभर्नमेन्ट एमनितेसे फेल्युर अ जागाव से नरक अब हायके तैबो अर जागाव बरक न सातगो निजेनि रां रै बैसुबाय तो मानि जागासे दस नरक फारिया डाइरेक्ट सादे कोनो फारिया डाइरेक्ट सादे हायसे तामनि बांगाइले बरन हयरानि खायबा आरो नाय रिया आबनि बांगै अ जे जिनिस आबो बेलायके चाया नरक जदि रैमि हांगाके जोंनो व्यवस्था खायखामोंले फारिया सादे बुइना आसारिले तानि बांगै हायके देरा रोबा लामाबो इनके आबो नि बांगै ताबो फाइनाली जों बुबाग्रा बाय सालायका तैबो रां 60,000 खरस खायनाय जों आरनि सिमी ट्रान्सपोर्टेशन खायनायनि बांगै सिनि त्रिपुरा मथान थेके फाइनाली ब आबो जों खबर चिनार थानि सपायका ब खायमालिया आबनि परे हिंगाके ना
जों बेबस्था खायखा तैबो रां 60,000 खरस खायनाय जतन जानि जे जागाव तुनै रैनन बागै आमन बागै पेशेन्ट नारक बायदि जतन जों बेबस्था खाय दंगो तामखेबा तिनि तैबो रां 60,000 एक्सट्रा जों खरस खायपिका गांगा तामखेबा जों बरकनो रनाय हिनै सहर मा बनरनि बिसिंनो बरकनो सुक्ला आरनो एरेन्ज खायरि सिनाय हिनै बा गभर्नमेन्ट रक एरेन्ज खायनाय हिनै खाना मानिबा जोंबो बरकनो रेसपन्सिबिलिटी नावनो हिनै वानसक तंजागै तंजाखा गांगा ताबुक गभर्नमेन्ट सिं गांगा बा सरकारनि बरक साइ दं गांगा बा बिसास तमा थासिनाय बिले पयतो तमा चासिनाय बिले ने ताबुक खास खायलिया ताबुक रिपोर्ट मांखा गांगा बा ताबुक जों स्टेप ना हारफिका नरक जानजा नगो सगानो जों तंगो तिप्रा मथा सब समय नरनि लगे तंनाय तावाना बायदि हामबाय।